आंनि मुङा जाबाय जेनिफार बसुमतारी। आङो उदालगुरि खान्थालगुरि गामिनि आरो आङो महारासि बिद्यालयाव फरायो। ओमफ्राय बेखौनो बुंनो सानदों आङो होजों थांनानै होजों माने बहा बिहाराव आङो पाटना बिहाराव थांनानै बेयाव ब्रन्ज मेडेल मोननो हादों। आङो सिक्सनिफ्राय 11सिम जादोंमोन। आगष्टआव मा चेम्पियनशिपमोन बियो 22 सेकेन्ड उसु चेम्पियनशिप ना 22nd उसु चेम्पियनशिप। दा बेयावहाय बे मेडेलखौ मोनबोनानै बेसेबां गोजोननाय दं? आङो बे मेडेलखौ मोननानै गोजोननाय मोनदों दे आरो नेक्स्ट टाइमाव आं गल्ड मोननो हानाय बायदि। बेनो गुबुन जायगायाव थांनानै गुबुन हादोराव गुबुन माने रायजोआव थांनानै गेलेहैना बेनो फार्स्ट इन्टारनेसनेल गेलेनाया बेनो फार्स्टमोन ना? नेसनेलसो नेसनेल गेलेनाया बेनो गिबि खेबमोन ना? गिबि ओहो खेब खेबथाम जाबाय। खेबथाम जाबाय। खेबथामनि मादाव नैबेयाव माने ब्रन्ज मेडेलखौ मोननो हानाय जाबाय। दा उसु गेलेनायखौ नोङो जिहेतु दिनै क्लास 9आव फरायदों उन्दै समनिफ्राय नोङो उसु गेलेनायखौ लाबोबाय थादों नङा होमबा? बे उसु गेलेनायखौ सोर फोरोङो जानानै? बे उसुखौ जाहा बाबायानो फोरोङो। बियो उसुनि कच जेकब बसुमतारी। उदालगुरि डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट। दा बेबायदिनो फादारनि जिथु नोंथांनि बिफा जेकब बसुमतारी बिथाङा गावनि फिसाखौ फोरोंनानै दिनै देरहासार मोनसे बान्थाखौ मोनबाय। न'खरनिसिम मा लाना फैखो नोङो दा? आङो मेडेल लाबोनानै न'खरनिसिम खुसि गोजोननाय लाना फैबाय। थेंक इउ। दा उसुखौ मा समनिफ्राय गेलेजेनामोन? आं 2019निफ्राय सोलोंजेनदोंमोन। ओमफ्राय आङो दा 2023आव ब्रन्ज मेडेल लाबोनो हाबाय प्रेक्टिस खालामनानै। दा बे समावहाय उनाव गेलेनायावहाय माबायदि बाहागो लागोन आरो बेनिख्रुइ गोजौ थाखोनि मेडेल लाबोना फैनायनि गोसोआव आसा दङ? आङो उननि समाव नेक्स्ट समाव आरो गेम जाबावबा आं मोजां प्रेक्टिस खालामनानै गल्ड लाबोनो नाजागोन। फरायनाया बोरै लांदों बेनि गेजेरजों गेलेनायनि गेजेरजों? आङो गेलेनायनि गेजेरजोंबो फरायनायखौ मोजाङैनो लांदों। आरो गेलेनायखौबो समानै लांफादों। आं गेलेनायखौबो समानै लांफादों। बेबायदिनो नोंबायदि जानो थाखाय नोंबायदि गेलेनानै फरायनायखौबो मोजाङैनो लांफादों गेलेनायखौबो मोजाङैनो लांफादों बेबायदि जानो थाखाय नोंनि उन्दैफोरखौ मा बुंगोन नोङो दा? बिसोरबो आंबायदि गेलेनानै मोजाङै फरायनानै दावगानो हानाय बायदि। खुलुमबाय। आङो गावनि फिसाजोखौ बेबायदि 22थि जुनियर नेसनेल उसु चेम्पियनशिपआव पाटलिपुत्र स्पर्ट्स कमप्लेक्स पाटना बिहारनिफ्राय लाबोनो हानायखाय गोजोननाय मोन्दों। आरो बेबायदिनो आंहा माखासे सिनियर जुनियर स्टुडेन्टफोर दंबावो जायनि गुजरातआवहाय रङिलाया देरहाबोदों। लोगोसे बियो आसामनि चिफ मिनिस्टारनिफ्राय साख्रिनिबो मोनसे सुबिदाखौ मोनदों। आरो बेनि सिगाङावहाय पद्मनि नार्जारियाबो केरेलायाव जानाय नेसनेल गेम्सआव मेडेल लानो हादों। आरो बिदिनो गोबां गथ'फ्रा स्टुडेन्टसफ्रा नेसनेलाव आरो इन्टारनेसनेलाव मेडेल मोनबोगासिनो दङ दासिमाव। आरो दासिमावहाय आर्मि पुलिस मिलिटारि SSB बेफोरावहाय गासै 70सो साख्रि मोननो हानाय जादों उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय। मेक्सिमाम उसु गेलेग्रा मेक्सिमाम उदालगुरि क्लाबनिफ्राय 40-50आ मोनदों। थारमाने उसु गेलेनानै बा जायखिजाया गेलेनायनि गेजेरजोंबो माने साख्रि बा गावनि जिउ राहाखौ खालामना लानो हायो नङा होमबा? हायो गासै स्पर्ट्सआवबो हायो खिन्थु मेक्सिमाम दायो जोंनि उसु गेलेनानै बांसिन मेडेल लानानै बांसिन दा साख्रि मोननायखौ आं नुनो मोनदों। नोंथांनि फिसाजोनि थाखाय नोंथाङा उसुखौ फोरोंनानै दासिम जि मेडेल लाना फैबाय 22nd नेसनेल उसु चेम्पियनशिप जिथु बादायनाय बिहाराव
दा माबायदि बिथांखौ फोरोंदोंमोन माबायदि बेसिम बे लेभेलसिम सौहैनो हायो जेब्ला बियो आखाइ मुथुनो रोंजेनामोन बे समनिफ्राय आङो मोजाङै मोजां बेखौ जोथोन लाबोनानै फोरोंदों आरो गेजेर ससेयाव क'क्राझार सायावबो प्रेक्टिसनि थाखाय थांदोंमोन बेनिफ्राय आरो लाबोफिननानै आङो मोजांसिन आरो ट्रेनिं होबावनानै दायो बे मेडेल मोनहोनो हानाय अबस्थायाव लाबोनो हादों आरो आङो आसा खालामदों फैबाय थानाय दिनफ्राव जे दा ब्रन्ज जेरै सिलभार गल्डखौबो मोननो हागोन होननानै आरो इन्टारनेसनेल लेभेलसिम गेलेनानै नेसनेल गेम्स एसियान गेम्सहालागै दोनहरनो हानायनि बेब'स्थाखौ आङो लालांबाय थागोन आंनि फिसाजोजों लोगोसे गोबां जोंनि उदालगुरि जिल्लानि जेसेबां क्लाब्सफोर दङ बेफोरनिफ्रायबो ओंखारलांगोन होननानै आं आसा खालामदों दा बिथां फिसाजोखौ आरो जायफोर नोंथांनि कच होनायनि सिङावहाय स्टुडेन्टफोर दङ सोलोंसाफोर दङ बिथांमोननि थाखाय खाबुखौ माबोरै होनो हादों नोंथाङा दायो जोङो स्टेट लेभेलनिफ्रायनो स्कलारशिप मोनो आरो नेसनेल लेभेलबा जोङो BTC-निफ्रायबो मोनो एसे आरो स्टेटनिफ्रायबो मोनो बेबायदि मेडेल लाहोनो हादों आरो गोबाङाथ' आं एसे आगोलाव बुंखाबाय आर्मियाव पुलिसाव आरो बिदिनो SSB CRPF बेफोराव माने साख्रि लानो हानाय बायदि जादों आरो दा जिहेतु उसु मास्टार हिसाबै बा उसु फोरोंगिरि हिसाबै नोंथांनि न'खरनि सासे फिसाया माने गथ'आ मेडेल लानानै फैबाय बेसेबां गोजोननाय दं आरो रायजो राजाखौ मा बुंहरगोन उननि सानखौ मा बुंहरगोन आंनिफ्राय बुंनाया बेनो जे जेरै आं फिसाजोखौ फोरोंदों आरो आथिखालाव मोनसे खोथाखौ बुंनो सानो आं आथिखालाव गोबां मानसिफोरनि साननायफ्रा गाज्रि जालांबाय हिन्जावसाफ्रा हिन्जाव माहारिया माने बाहेरायाव ओंखारनो हायि बायदि जों टिभियाव पेपाराव नुनो मोनो आं ओंखायनो रायजो राजाफोरनिसिम बुंनो गोनां बाथ्राया बेनो जे हायोब्ला एसेब्लाबो मार्शेल आर्ट्स जेरै उसु बायदिखौ फोरोंनानै गावनि जिबनखौ एसे रैखा खालामनो हानाय बेबायदियै जुदि सोलोंहोनो हायोब्ला गोबां जाथायफोर जानो थांनाया बेफोरबायदि जानाय सोलोंनो हानायमोनब्ला बेबायदि जाथाया जानो हानाय नङामोन आरो गावखौहाय बासायनो हागौमोन आरो लोगोसे दायो उसु गेलेनानै जौगाफुनाया सेंग्राफोरा जुदि उसु गेलेनानै बा स्पर्ट्स खालामनानै गोबां निसानिफ्राय जोङो गोबां गथ'फ्रा गोजानाव थानो हायो जेरै सिगारेट सोबनाय डेनड्राइट सोबनाय थांखु जानाय जौ लोंनायनिफ्राय बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव थागोन मानो होनबा स्पर्ट्स गेलेनायनि उनाव बेफोरबायदि गोसो जाया आरो गावनि बिमा बिफाखौ सनमान लानोबो सोलोंगोन बिसोरो आरो गोबां गार्जेनफ्राबो माखासे गार्जेना आंनो होफायदोंमोन जे जौ लोंनाय बेबायदि एसे फाल्थु गथ'फोरखौ खिन्थु प्रेक्टिस खालामनायनि उनाव जोंनि थिउरि क्लास आरो प्रेक्टिकेल फोरोंनायजों सोलायनायखौ नुनो मोनदों दा उसु गेलेनानैबो गावनि जिउ राहाखौ दानो हायो उसु गेलेनानैथ' 100% होनबाबो जायो गावनि जिबनखौ दानो हायो मानो होनबा 70 साख्रि जायफोरा रिक्सा आवला थेला आवला गोरिब न'खरनि बे बांसिनानोथ' गोरिब न'खरनिसो सोलोङो नालाय बे गोरिब न'खरनिफ्रा दासिम सोलोंनानै गोबाङानो गावनि आथिङाव गसंनो हानाय लामाया फैदों आरो लोगोसे गावनि हारि आरो हादर गासैखौबो मुं लाखिनो हादों